Aku bicara. Jauh ya? Ini sana. Itu terus. Jalan na? Tayo. Bandaya pati mau puni, ini mau. Bahagia lah kita akan beri oleh baik. Mau puni di donai. Apa hari jepnya ni nona. Lengjau lang masalah ini pun ber. Jadi jualan tu somni nona. Jadi jangan kena tak jauh lang mer. Kami apa sih kita punya apa diri ya hari. Jadi cuma main orang di sini yang sama. Kurang deh. Hah? Ini menurut bagaimana kalau bicara soal ini, baru akan ini, baru MLM menggunakan ini, masuk bulu itu ini, bed apa beliau dan ada ini mungkin juga, buku yang kalau mana jam orangnya. Bathow थानसालि बियो रबिबारनो 2022 मायथाइयावनो 50 बोसोर आगान होबाय। थेवब्लाबो जों बिनि फोरबोखौ माने 2023 आव 2023 मायथाइयाव लांनो नागिरदों। ओमफ्राय गोबां हाबाफारि दं आरो बे हाबाफारिफोरखौ आङो बावैसो उनाव मोनसे गेवलां मेल दं। बे गेवलां मेलावनो बिनि प्लेनिंखौ बुंगोन। आङो आगोलावनो होनखाबाय थादोंमोन ओंखाम जानोल' हामथाब्ला बेयाव एथ' गोबावनिफ्राय जों आर्टिफिस खालामनांगौ। जोङो मोनसे आर्टिफिस खालामनायनि मोनसे उद्देश्य दं। बेयाव माखासे इनफ्रास्ट्राक्चार आर्टजों लोगोसे जोंनि आर्ट कालचार बेखौ माने गोजौ खालामनायनि थाखाय मोनसे आइडियास दं। गतिके जों बेखौ आरो 9 मास 10 माससो टाइम मोनबावगोन। एसे नाजानि गासैबो। गतिके बे नयन लानाय बे समाथि मायथाइ माने खुंनाय खुंथायनि जिथु नयन लानाय बे हाबाफारियाव नुजाथिनो हानाय जोङो कालाइगाव विधानसभा समष्टिनि बारगोयाव बाथौ धोरोमनि खाथियाव जोङो खुलुमनानै जोंनि बे नयना जाहाथे साक्सेसफुल जायो जिथु सानदों साक्सेसफुल जायो बेखौ आङो मिजिं थिनानै बे नैबे नयनखौ बेखेवनाय जाबाय होननानै आङो साननाय जाबाय।
ไปได้